हेलो एवरीवन गासैनिसिमबो गुड इभिनिं गिबियावनो आंनि यूट्यूब चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय गोसो गोथारै गोदान भिडिअजों लोगोसेनो नोंथांमोना दायो माबोरै दं आंनि कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो खबरफोरखौ माबोरै दं माबोरै गैया दायो साननैसोथ' आङो मोजांथ' जेबो जाथ'वाखै इसोरनि अननायाव थेवब्लाबो आंनि दाख्लैबावै बुंनाय बेमार आजारनि खोथाफोरखौथ' आङो मावगासिनो दङ दा साननैसो एसे मोजांथ' हामनोबो हागौ हामगोन बायदि मोनदों आङो जों थांना फैबायथ' आङो दायो न'आव सफैबाय आङो दाख्लै बावैनि भिडिअ'आथ' दाख्लै माने मैया खोमा दाख्लैबो जानो हागौ आं बारा गोसोआव गैला थेवब्लाबो माने आङो थांना फैनायनि खामानिखौ मावना फैबाय नालाय दायो एसे एनै मोजाङै दंथ'यो आङो दायो आङो नोंथांमोननो नै दायो गामिनिनो एसे थासारिफोरखौ एबा जायगाफोरखौ दाथ' अखा बोथोर नालाय जिबायदि अखा हाबाय थायो रे अखा हाबाय थायो न'आवनो थानो सुखुवा बोरैबा हाब्रु दैब्रु लामाफोराबो बारा थिग नङा बेफोरबायदिनो थेवब्लाबो आङो बे गामियावनो एसे थाबायग्लांनाय एबा गामिनिनो नुथायफोरखौ एसे नोंथांमोननो शेयार खालामनो होनना सानदों भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो आंनि भिडिअसफोरखौ नायनो एसेब्लाबो मोजां मोनोब्ला अननानै नोंथांमोना नायलांफादो आंजों लोगोसेनो भिडिअसफोरखौ एसे लाइक कमेन्ट होलायलायदो होना गोसो बांसिनैब्लाबो आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोना एसेब्लाबो बिथांमोनाथ' नायखायानोसै आरो नायनोबो नाङा मोजां मोनाबा नायनानै मा मोनो नङा होमबा आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअसखौ नायनानै मोजां मोनो बिदिब्ला थुदो बारा बखियालासिनो आङो भिडिअखौ दिन्थिलांबाय थानोसै थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो नायदो गामिनि लामाफोरनि अबस्थाखौ नायदो हाब्रु दैब्रुजोंनो एकदम थाबायनोनो बायो आरोना लामायावनो ओंखारनो एकदम बोरैबा मोनलायलायो आरोना नैबिथिं खाथियावनो दंग'बो दं नालाय नैबिजों दलं होना लादों एसे न'आव थाङो आरो बियो बेबायदिनोबो आङो दायो दसे सम दुखानथिं थांनि गामि खाथियाव दुखान मोनसे दङ बे दुखानावनो थांनो नागिरदों आरोना आङो दायो नोंथांमोना नायलांबाय था आं थांबाय थानो दुखानाबो एकदम हाब्रु दैब्रुखायनो दुखानाव थांनो बालायलाङोलै नायदो खाथि खाला गाम्बारि दंफां दानफायदों बोरमाफोराबो नायदो लामाया माबायदि हाजो खाथिनि लामा नालाय हाजोआ बै नै नोंथांमोना नुहुरदों जानांगौ भिडिअजों नुदोंना ओइ नै बेनो आरो हाजोआ हाजो खाथियावसोखा गामियानो एकदम बर' मानसि जाहैबाय बर'फोरा जेब्लायबो हाजो खाथिखौसो नागिरो नङा होमबा हारसाफोरासो मालाय टाउन सहर एकदम टाउन थाबथिंनो मोजां मोनो जोंफोरा टाउनफोराव सिगां गोदो गोदायफोर दंमोनब्लाबो दायो बेफोर हाखौ फाननानै नैबे हाजो गुदिफोरावसो थाफैलाजोबनाय रिजार्भ हादान जानाय मानाय बेफोरबायदिसो बांसिन हाला नालाय बेफोरबायदिनो बिमा बिफाफ्रा बेफोराव लाना थाफैबाय नालाय उपाय गैया दा थानांगौ बायद'था मोजां जायगायाव थानो सानबाबो मोना आरोना नायदो माबायदि लामाफ्रानो अबस्था गैखाया गारि गंसेबो गिदिर लाबोजाया जेने बाइकफोरा साइकेलफोराल' खारनो हायो आरोना नायदो आंनि उनथिं गालिबो नायदो नोंथांमोना माबायदि सिनारिफोरखौलाय मोजां नुयो आरोना माने हाग्रा एरियानि जायगा जाहैबाय नालाय माने हाग्राजों माने समायना नुखायो आरो मिथिंगायारिखौ जेब्लाबो मानो होनोबा ग्रिन कालाराव थायो नालाय गोथां मोजाङै एकदम बरिया नुखायो आरोना रायज्लायजाया आरोना एकदम ओंखायनो माने खायफा मानसिफ्रा टाउन सहराव थाग्राफोराबो बेफोरबायदिनो माने बेफोरथिं बेरायफैनो एसे गोसो जायो आरोना बिथांमोनाबो मानो होनना बुङोबा गावसिनिथिं नायथावना जायगायानो सिनारि जायगायानो गैया नालाय अकल टाउन गारि मथर न' बांला बायदिसिनाल' नुयो नालाय ओंखायनो माने गोबाङानो फैनोबो लुबैयो आरोना बेफोरबायदिनो जोंनिथिंबो खायफा मानसिफोरा गोजाननिफ्रायनो गारि लायै फैयो आरोना बाइकफोरजोंबाबो फैयो आरोना फैनानै माने ओइथिंजाय जोंनि जा खाथियावनो पासनय दै दङ बे पासनय दैयावनो माने गोबां पिकनिकफोर बायदिसिना जाफैयो बायदि लाबोनानै ओरैनो जाफैनानै जायगाफोरखौ नायथिंनानै बे दैयावनो दुगैनानैबो थाङो आरोना बिदिब्ला नोंथांमोननो आरो एसे ससे लामा दिन्थिबावनोसै नोंथांमोनजों एसे सावरायबायबो खोथा बाथ्रा माने फोरमायलायबायबो एसे शेयार खालामबाय नै दायो फैनानै नै बिथिंजाय हाजो गुदियावनो नै मोनसे चार्च बानायदों आरो माने गिर्जा न' आरोना बियो गिर्जा न' बानायदों नै जुम खालामनानै देखायनो बारा मोजां नुवा जुम खालामनानै दिन्थिनो दायो बिल्डिं लुहांबाय होनजायो आरोना इसना एकदम बिल्डिं लुहांदों आरोना दायो आं थांगासिनो दं आरोबाव नै हाजो मोनसिगोन दायो हाजो गुदियावनोखा दुखानाबो ओइ नै एसे नुहुरदों जानांगौ नोंथांमोना हाजोखौ बेफोरबायदिनो हाजो सेरावसो आरोना मैदेर बायदिसिना फैयोबाथ' गिथावना बावसो जायगाया ओंखायनो खायफा मानसिफोरा थानोबो गियो आरोना आलासि फैबाथाय हरसे गाहामल' थानानै थाङो आरोना जोंथिं खिन्थु बेफोरबायदि उपद्रब फैया दे मैदेरफोर जेबो गैया थेवब्लाबो माने गिनायजोंनो खायफा मानसिफोरा गिनायजोंनो माने थाब थांफिनो आरोना आलासि जाबाबो आरो जायगाफोरखौ थानो इन्टारेस्ट मोना नामाथाय माबायदि मोनो मिथिया जोंथ' जोंनि आंगो जायगा जाहैबाय नालाय जों एसेबाबो मोजां मोनो आरोना नै दायो दुखान मोनसिगोन ओइलाय बै नुहुरनायानो दुखाना मोनखाबायानो नै बिथिं गंसे नै आगदा गालि गंसे आरो आखि गालि गंसे आरोना बे गंनैयानो दुकाना गैखाया आरोना इनिफ्राय
नै नायदो मालाय लननि फैसा होगासिनो दं मालिकखौ साफायना लानांगौलै एसे मालिकफोरखौ एबार बे जोब्बाय गावग्राया हाजोआव खारबाय फैसा लन होग्रा मालिकलै बियो मालदार जोंनि जायगानि भिर जालायदों नुवाखै सिख्लाफोरबो दंलायबावो एकदम भिर जालायना दङ नायदो गिसिब सिबलायगासिनो एकदम बेंक पासबुकजों बेंक पासबुक ना लन पासबुक जायखिया नायदो दुखानावनो एकदम जमा होफैदों आरोना एकदम लननि फैसा लानायफोरखौ हप्ता होनांगौ ना बेफोरखौनो होदों आरोना दायो आङो दुखानाव थांनानै फैबाय आरोना दुखानाव थांना फैबाय माने एसे नांगौ मुवा एसे नांगौ जादोंमोन बेखौनो लाना फैबाय आङो माने गय फाथै लांनो फैदोंमोन आरोना आङो माथो खालामनो बेलासि सम न'आवबो थानो बोरैबामोन आरो जिथुनाखि नांखागौबो नालाय नांखागौ बुस्थुखौ लांफैयाबा बोरै जानो होमबाना नांखागौ नालाय लांफैदों आरो नैयाव गय लाबाय आङो प्लास्टिक सिङाव गय दं प्लास्टिक गोसोम सिङाव आरोना ओमफ्राय नै गथ' फिसानि मेथाइ पेकेटसे लाबाय दायो थांगासिनो दङ आङो न' फारसे गिदिंनानै दान्दिसे सम दुखानाव फैबाय एसे बार जाबथिंनाय हिसाबै बारहावा जानाय हिसाबै बेलासिनि बारहावा जानाय फुंनि बारहावा जानाय आलादा जायो आरोना साननि बारहावाफोरा बारा थिग नङा बेलासि समनि बेखौनो आङो दायो नोंथांमोननो आं बेरायनायजों लोगोसेनो नोंथांमोननोबो एसे जायगाफोरखौ दिन्थिबाय जोंनि गामि खाथिनि एबा लामा थासारिफोरखौ एसे दिन्थिबाय नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ दायो माबायदि माने हाग्राथार आरोना एकदम हाग्रा गोजा लामाफ्राबो इसेबां थिग नङा बांसिनानो एकदम बेफोरबायदिनो आरोना अखा हाबाथ' थाबाय जाखाया आरोना थेवब्लाबो दिन्थिबाय आङो ओमफ्राय गामि खाथियाव दानि बावै आं हाजो खाथिनि दुखानखौथ' देखायखाबायानोसै गंनैल' दं आरोना दुखान जोंनिखिनियाव ओमफ्राय एसे गोजानाव थाङोबा दं आरोना बे खाथिनिया जायखिजाया बे गंनैल' आरोना दायो न' फारसे थांगासिनो दं आङो न' फारसे गिदिंफिनबाय बेलासि समबो जाबाय सानाबो हाबबायानोसै नै एसे खोमसि नुदों नायदो बिथिंजाय खोमसि नुबाय नालाय नै गय बारिफोरा गोबां गय गायबाय दे खिन्थु जोंनि जा बेफोर गया जानांगौबाथाय उनाव नायदो आरोना फानख'लायनो हायि जागोन आरोना गयजोंनो एकदम सोलिनानै जानो हानाय जागोन आरोना गोबां गय गायखादों आरो दायोथ' थायनाय जाथ'वाखै ओरैनो जोंनिखिनियाव बांसिनानो सोरनिबा न'आव दङ आरोना थायनाय गय थेवब्लाबो बारा बिफां गैया फांब्रै फांबा बा 10 दाल बेफोरबायदिनि बारा गैया आरोना जों गामियाव दायो बर्थमान खिन्थु गायनाया गोबां गायबाय नायदो नोंथांमोना नुनो हादों गय बागान गोजाखा आरोना नायदो सानसे समाव एकदम जायोबाथाय गोसो बायदि बिन्दास गयजों सोलिनो हानाय जाबाय आरोना नायदो इफोरथिंबो नै दायो बेलासि जाबाय बेलासि जानायनि दायो नै मोसौफोरबो लांबाय मानसिफोरा हाजोआव खायो नालाय हाजो गुदियाव खायो दायो माने गामिफोराव गांसोबो गैला नालाय मानो होनना बुङोबा खेथि जाजोब्बाय नालाय गायनाय फुनाय जाजोब्बाय बेनिखायनो माने दायो हाजोआवसो खायो आरोना बांसिन मानसियानो बिथिंबो नुनो हादों नै दायो बेलासिनि सानबो हाबबाय नोंथांमोना नुनो हादों सानाबो हाबबाय दायो सान हाबबाय नालाय एसे खोमसि रोमै जाबाय नायदो ओइ नै खनसे देखायबावबाय आङो खोमसि रोमै जाबाय आरोना दायो खोमसि रोमै जानायजों नै बिथिंजाय थास'बो गायदोंमोन थास' आसिना थास' होनो जोंनि जा मा होनो नोंथांमोना मिथिया नै दायो इयाव फैबाय दलं दङ औवानि दलं फिसा नैजों दंग गायनायनि थाखाय दै लाङो आरोना हाजोनिफ्राय दै लाबोयो बेयाव लाम्फा फिसा दं आरोना बैयाव नुहुरनायाव दायो देखायनो हालांब्ला खै दं एसे गोजानाव थांनांगोन दायो दलं मोनबाय आं जायखिजाया न' मोनफैफिनसिगोन दाथ' फैखाबाय नालाय आं न' फारसे सफैफिनसिगोन आरोना एकदम हाब्रुनि थाखायनो एकदम आथिं लेथ्रा जाथारोलै ओंखारनो एकदम उसुबिदाथार हाब्रुबाथाय जाथारखाया नायदो नै लामा सेर एकदम हाग्रा बिबारफोराबो बरिया बाना दं नायदो मा फुलनि बिबार होनो दे बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो मा फुलनि बिबार होनो सुगोनाङालै बियो बिनि नामखौ आंबो बारा मोजां मिथिया मा फुल होनोथाय नायदो बेखिनि सफैबाय आङो आंनि न'आबो मोनसिगोन बेखिनियावनो नोंथांमोना दायो आङो न'खौथ' दिन्थिनो हानाय नंला थेवब्लाबो जायगाखिनिखौ दिन्थिबाय न'खौ उननि समाव आङो उननि भिडिअनि गेजेरजों दिन्थिनोसै आरोना न'नि अबस्थायाथ' जाखाथारा नोंथांमोना मिथिखायो हादान एरिया हाजो गुदिथिंजायनि न'फोरा माबायदि जायो अब्लाबो आङो दायो दिन्थिथ'ला उननि भिडिअजों दिन्थिनोसै आरोना नै बेनो आरोना आं बिबारनि खोथा बुंनाया मा फुल बियो नोंथांमोना फोरमायहरदो कमेन्ट सेक्सनाव हाग्रा बिबार आरोना बियो बिनि गाबा माने नै गोमोबो दङ एसे गोजा ज्लिदबो दङ एसे गुफुर लिदबो दंलायलाङो नायदो बेनोमोन आरोना आं नोंथांमोननि दिन्थिनाया आरोना नैबेनो नायना लादो मोजाङै नामफोरखौ मिथिया खिन्थु बिराद समायना बारना थायो दे खिन्थु बेफोर बिबाराबो जायखिजाया दायो आङो न'आव सफैबाय माथो खालामबावनो आरोना दसे सम बेरायनानै फैबाय नोंथांमोनजोंबो एसे खोथा बाथ्रा सावरायनायजों लोगोसेनो फोरमायनायबो जाहैबाय नङा होमबा दायो जायखिजाया आङो न'आव सफैबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय बारा गोलाव भिडिअबो बानायनो हानाय नंला मानो होनोबा न'आव देखायनाय जायगाबो इसेबां देखायथावना जायगाबो गैया नालाय माखौ इसेबां दिन्थिबाय थानो नङा होमबा बेनिखायनो माने दान्दिसे सम आं थाबायनायजों लोगोसेनो नोंथांमोननोबो बे लामानि थासारिफोरखौनो एफा एनैबाबो नोंथांमोननो सेयार खालामना होस्राबाय आरोना माबायदि जोंनि जायगानि लामाफोरा आरोना लामानि अबस्थाफोरा मा रोखोमै बेखौ एसे दिन्थिबाय नोंथांमोननो बेजों लोगोसेनो नोंथांमोनजोंबो एसे सावरायनाय जाबाय
थुदो बिदिब्ला नोंथांमोननि थाखाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै गासैनिसिमबो बाय बाय।